आं ताम खाया खाया नरंनो खानाको नरंनो सिको ओ आम चाहिए तामखे सुंतामनि बागै तिने अककनो सानानि बागै तिने जागाय जागाय मा कुटुमलाय जागाय जागाय मिसिल मा खायलाय आबो नरक बाक्सा सिना बाक्सा सियाना तिने वान सगैनाके टीएनबी नि सिमि सिलाय तिमानि कारण तामो सिनर साबो वानसा वानसा नब्लेसो वानजै हिया दा वानसा बाय वानजै बांगाली एवं बांगाल हर बाय सालहाय राजा नामाल दंनाय साबो वानसारक दङ वानसारक जों जतन वानसानि साया दा आमचाय फागे जों वानसानि हिया दा वानसानो ओ वानजै फाइमानि परेवसे तिप्रा हाव तामो नांखानाय दि आं नंनो आं शर्टकेट किसा सायखाना 80 सननि गथना 80 सनो तांगै दाङा नांखाना बाक्सा का चंगना तिप्रासाना पायरी खिमनान बागै 80 सन दाङा फनांखाना नै आबो हाया तिप्रासाना आसे क्लाइसा का पायरी मेया साइमानो बरको तामोखे 80 सनो दाङा फनांमानि कारणखा अबैधनो बैध खालायनानै बागै तामखे निसिंदे आबो जखन तांलाय सुगलाय इंके हर सकलाय इंकाके नक खामनाय गत कागज पत्र जतन खामसिनाय बुजिगदा ओ वानजै रं न वानसानो रखलायनानै बागै टीएनबी विजय रांखल चबा खायमाया ओ वानजै अबैध बाबे जे फायनाय आबो रंनो रखलायनानै बागै चबा खायमानि आबोनो विजय रांखल सिलाय दैमा थांगा आबोने परे टीएनबी सिलेंडर मानी परे वो सब सिलाइती क्या एडिटिव ते एनएलएफटी हाइमले आबोनर जतन सियो फियाबा ओ 80 सनो दाङा नाङै वान जैरंनि राखा लाबंगा ताङै बांलादेश फाइमाने बरो तिप्रानि नागरिक खालायनाय कागज पत्र बेबाक सनाम खिबाग्या बाहायके बरो अफिस आदला थांगा तामनि सागा आमार घर पुरा गेছে सब सम्पत्ति सब पुरा गेছে नि साइजिनाय ए कागज पत्र से बेबा खामै थांगा आंगाबा बनमाननो तिप्रानि नागरिकनि मासा नामसिनाय बले अमा हाके निपेन चक्रवर्ती सीपीएम नि आमालनि पखरंगा महाय आमनि बागै सिनान नागासों पलिटिकल नि जागा पलिटिकल कुबै कक सानानि दफानि कक सातानि दफानि कक तामुंके ताबुक सुनो पॉलिटिक्स ता थंसिदी राजनीतिक ता थंसिदी सुनो थांनानि लामासो सुनो रदि ताबो दफानि कक साने खरक बसो तो नायनायख्या सिलाइती लाइबो नायलायख्या सिलाइती देरा लायख्या तामुखे ओ हासक बरं ओ पुकपारग साल कटां कटां सिलाइ पेलायो वाना मा सिंसा दिनै काइथर जुबा माने बिसिंति जे कथां तङै नं बसां कक साइमानो गुलि कलसा बेरजाका लाई थांखामु दिनै तामनि महायो आबंखा लीडरशिप क्राइसिस लीडरशिप गैयैनि कारनै जों तिप्राहाव थैलायनानै नागा लीडर काहामोनके कोनो दिनो तिप्रा सार थैगला कामो कायसानि बुसानो कायसा बरम रिया कायसानि साकनो कायसा माया नांगिया यांका सावो थानसा बाहायकेंनाय निनी बहक बथायजान बागै जों थानसा खायजान बागै ननो नेटा सनाम आगरतला नक पाइ दालान्ति सनाम बागै ननो नेटा सनाम हा अबैध बाबे निनो एरिया ओ वानजि हाब दं मानके नोंतां कक्ति सैमेयांका तिनि सिनि सार रामचंद्र गाटनि एमएलए वानजैनो रखलायनानि बागै ओ वानजैनो रखलायनानि बागै इन्डियानि गभर्नमेन्टनि थानि शरत तत्वनि थानि चिठी रहरै तिनी ताई आगिबो वानसक जाक अबैध लड़ार बागै इंडिया गभर्नमेंट सिनी बागै काहाम नबले काहामनि बागैनो तिनी अर वानजै रेखलायनानि बागै 30 दिननि बागै समय खाय रोजा तिनी अ नेटारक ताङै बुखुं मुथुब जा अ नेटारक ताङै बुखुं मुथुब जा ननो कामजलि कुखुर सुमै चचमा कसम थुमनानि बागै जों नेटा चंबा सादि अ तिप्रासारंनि बुट बायनो नों तिनी पाता 1.5 लाख टाका मानाय दङ गोबां मा सामुं फागे पार्सेन्टेज 10% नाय दङ नेटारक जनगण सिजाक ताबो
ও জনগণ যে সময় কবর চাউরি ফিরে গেল মা সানে এটা তংলা নরক সিসে সিয়াকো তাবুক যতনো সিসা যাক তাবুক আগিনে হাই NLFT ATTF गोबां मा कगलाय थैलायमानि हाय ताबुक जनगण ताय थैलायलिया नंना कुरिया राजनीति कुरिया पलिटिक मुठाते दे शुनो थानसाके हिमनानि बागै जरा आरो सिदि तिने अ जागाव 5 तारिख तिनि प्रग्राम खायनाय जतनो सायमानो फियाबा अबनि साय सिगां किसि जागा खायथानायबो दंखना तामनि बागै अब प्रग्राम ने केबेंनानि बागै आबनि बागै आं साना नाया वानसक दे जरा तंख ताबगो जे समय कबर चावरि फिरिगानो सिनि थानि सिलाय नांया सिनि थानि लाथा बनाया सोंजेबाबे सोरंगो सोंजेबाबे सोरङै फाग्या केबो सोरंनाय गैरैखौ बसो जरा सोंहाय कष्ट मानै फायनाय केबो गैरैखौ तिब्राओ मासाया माननिया खालायै साग बाय साग कगलायनि बुथार काटिनि अ जागाव वानामा सिंसा खालायै तिनि अ जागाव कायसा केरां कथमाहाय साजांना दंमोनि बाय तिनि नं बसां कक बासाय साबाय मानु बोसो वानामा सिंसाखौ नर कष्ट मानबाय क्या दुखु मानबाय क्या हा सिनि दारातै आबो साबनि दारातै आबो लिडार रंनि दारातै लिडार मासा मांनै सिलाय कगना सोरङिया सिलायनि बुमुंसो मानिया आबो रंनो गोथार नाबो नाया अबो रंनि दारातैनो जों थैया आबोनि बागै ताखुक दै बुखौरक जों ताबुक थैनानि लामायाव ता थांसिरि अ कुरिया नेता बांला भाषा बाय होनो बनो पेटुक नेता रंनि दारातै जों ताय थैनानि जरा ताय रोलैया आइसि सराय सराय जों ताबुक नाहानाय ओ बांगाल लंनो रखायनानि बागै बांगालिया ओ राजाना आमाले जे कसाम तंनाया वानजैया वानसाया ताबो कटाल फायनाय तमा वानजै तमा थुरुकसा तमा चाखुमा जे बांलादेश पार्वत्य चट्टग्रामनि पूर्व पाकिस्तानी जे हाय अरा आश्रय नावै जत्तनो बुखाय दंहा जों बुखौ बायसिमि सालायो लिखित भाबे जों मा साबाना थानाव थाङै एफआईआर खायरिनाय करिखौ थाना थाङै जानांनाय करिखौ अफिसियेल भाबे केबो फानो साइनाय करिखौ सुदो वानसा फाग्या बांखा अबसो तिमि सालायो आबनि बागै ताबुक ता किरिसिदि ताखुकताय बुखुग्र ताबुक जानि एरियाव जानो सिनुव बबो वानसा कताल बमो वानसा कसाम जे कताल न हंके छ इंडिया गभर्नमेंट सागलाय रेखा चिन्दी तोरनानि बागै आर स्टेट गभर्नमेंट जुदि व्यवस्था नाया हंके सोंति प्राहावो साति जोंरगला तामो खालायनो साइमानिया हायसे वानामा सिंचा नेराकाल सामुं तांगानो तामनो तै तांनाय गुबुननो तैसे तांनाय निनो बात्तानि बागैया आं अर फाइमानि एमला एमडीसी नि बागैया गुबै काहिनी गुबै कथमाना सानानि बागै जे फायो तिनि ताककताय बुकुर बहुत कष्ट मानबा केनरक तिनि एटीटीए बायबा असं कष्ट मानखा एनएलएफटी बायबा असं कष्ट मानखा ओ एरियाव एटीटीए नो माइजारि फाके एनएलएफटी रक फाइबु फायो एनएलएफटी रक नो माइजारि रक एटीटीए रक फाइबु फायो अमाय काहिनी गोबां मानो दङ ताककताय बुकुर वान सगुन नाखांके वानामा सिंसा तिनि आं नंनि बोसोगां बाजानान चुगिया नंनि बोसोगां कक सानान चुगिया आं लासिओ किबु किरुओ तामनि बागै अल लिडार हामयानि कारणे अल लिडार रंनि दारातै तिनि अ जागा वान सुक्ते तिनि अ जागावनो हायनो अ तैसा रांसाग एटीटीएफ बाय एनएलएफटी कथाय मेया तिनि एटीटीएफ सिलायतिनाय एनएलएफटी साबो कथारका काइथनो सुरिमान बिसिंतै काइथनो लपमान बिसिंतै गुबै हामजाकमानि बिसिंतै तिनि सों अर नकबार दै दङ खरकसा एटीटीएफ नि सिलायतिनाय बबायो तैसा रांसागो मालाय माइसालायै सालसा ताई हरसा मुथुका आबुनि माथा आबुनि परे हेंके ताई कगलाय मुं करिखा एनएलएफटी बे एटीटीएफ अशोक जराव सबैया आबुनि बागै ताककताय बुकुर ताबुक जे राजनीतिक लिडार व्यक्तिगतनि बागै
गोबां वानसुगै कक सानाय हतस प्रग्राम रग थांगाके आ रन्जिनि दल ताथानि बा औवा सुरनि दल ताथानि आ फनानि दल ताथानि हिनि हिनि मानो तिनि सों तामनि बागै जों तिनि सिरि खगनानि नांकांकांकै सिनि भबिष्यत लामा ताइकिरै जों जे सुजग मानसाक ताबो जे इंडिया गभर्नमेंट जखन चिन्हित खायनायनि बागै साख्लाय रोखा अ जराव जों बाक्साखा खरां तिसाय आंके जों गोथै साक साक थै थांमा गाहायसै जों ताय अर वानसा हापाय हैय यक गाहायसै आबनि बागै फादि ताखकतै बखर जों चेतना आंलायानो जों वान सकलायानो जों खा बाक्सा खालायै सामनि एरियाव जों बर हापाखिया जों सिना नाङानो नायजे तिप्रा मथानो तिसानाय साबो तिप्रा मथानो तिसाय थैफायनाय रंजित देबरमा सुरन देबरमा जदि सारा तिप्रा गुरु फिल गायाके कोनो दिन तिप्रा मथानि तिनि अ जागाव एडिसि सरकार गठन खायना नाङा बुसुक राग इनभेस्ट खायफाया फियाबो नेटारक ताबो इनभेस्ट खायया ताबो बातामानै दङ कयटा सोबाया सोंले यागो जा तंमानि फानो चुबावै खरकसा आपद विपद कलाई तंहाके माइरुं सेरसा रई फानो बान्दिवै चलिग्रादि नों तिनि सालसान बागै हिनिरु अ नेटारक होदा हंका तिनि ओ साब जुनालनि आन्डार तिनि एमडिसि इंखौ इएमखौ फायदा नायफाया अ साब जुनालनि आन्डार कयजना अबैध भाबे कागज खाय तंना नायफाया नाना नायफाया साला नाना नायफाया वान दुई कयजना अबैध भाबे कागज खाय तंनाय एडिसि एरियाव कयजना कताल फाय तंखा ना नायफाया सामं सिया हंकाय सोरों बायदि सुनो बाहाय के तामो सामं खायनाय सों बायदि लेखा पढ़ा नरक रोङै मानो हिंदी रोङै मानो इंग्लिश रोङै मानो दब फानि सामं बाहाय खायना नां आबो सिना नांगौ हायसे सों दब फानो बाहाय साबै फैया दब फानो बाहाय तै दुलि फैया सों साय मानो दिनै बरंनि व्यक्तिगत आगरतला जागा पाइलायो आगरतला नक तांलाय हिनि मानसि खोनावो तांखो दफा तंनाय दफानि नुकुलक तंन वन टाइम ग्लास हायता खायदि दिनै आबनि बागै आं अबनो सानानि मुसुंग तिप्रासा हामक्रायनि बागै बा तिप्रा सुदु तिप्रा सिमिया सारा इंडिया काहाम नारंनानि बागै अबैध फाय तंफायने रंग रोखलायनानि बागै ओ को एक दिन बिसिंगो जुदे एमडीसी एमएलआर जुदे एकक भाबे जुदे जों बाक्सा खालाय खरां जरा रियांके बोसगां सोंथाय करै अमरंनि बागै नरक तंनाय दा बोसगाङो बरंनि लगे तंलाबले आबनि बागै ओ ताबक जे जों मिसिल मीटिंग विभिन्न जगह प्रोग्राम खायमाने अमा हायकेने दल खालायनाय नेतानो बुनानि नांगिया जों हायकेने रोखलाय रहनाय बन बांलादेश गुबे गया पुस बेकेरि रहदि पार्बत चौदग्राम जिल्ला अनि सानाय जों अ नेतारंनि बागै ताङै कक सुति साइमे आंके हा दफानो बाकी तिसाने आबो साइमे आंके यांगला नांग तंहा काहमा कक साइ तंका वाइसा कामतलि कुफुर सुमजाक से कुर्ता सुमजाक जुटाबो कसम मिली के काजागा किनि गुबै संगे दफानि सामुं तांगनानै संगे वानसो गहायसे गुबै मरगले दफानि सामुं तांनाय गनानै वानसो गै पुदिरि माले सिसिनिलिया हायसे सामनो बरम रनाय सामनो कक थाइसा सोंनाय सिसिलिया अ नेटारक बरम ताम होनजिनायबा बुकु खामिया फायौ वानसो गैनाके तिनि रंजित देबरमा नुकुलो गोबां नांलायो अ कंनो तुयै रंजित देबरमा ताम खाया तंखा टीएनबी सिलेंडर माने परेव रंजित सिगां सिलाय दिखेनाबले एटीटीएफ हिसाबै आबन परे एनएलएफटी नखरका हा रंजित देबरमा रमै चबै रहर जाग्या हंके तब फानो काइथनि हामारिबाय काइथनि चुबाय जों बनो ताबो गाना मानै दङ फारे जों बिनि बागै खरांथि सालायानो बिनि बागै जों खरांथि सालायानो बिनि उकलग साया जुदि सामानि दंखा हंखाय जों बनो बाहाय संशोधन खायनाय अ जिनिसनो वान संना नाङा ताखौ